CPM BJP फाइनेरानो जों ब्रह्म तिब्रमत फाइनेरानो जों ब्रह्म लामसखौ बुबाग्रा हाय रथों बुबाग्रा के कमल कला के चित्तरंजन देरमा के 2021 সাধারণ নির্বাচন নসিয়ে আর পার্লামেন্ট কাইনি কনস্টিটিউয়েন্সি নির্বাচন ক্ষেত্র কাইসাকে 11 মহারানী তেলিয়ামুরা কাইসা খানকে 16 মান্দাই পুলিনপুর जों बेलाय हा तंथगो महाराजा प्रद्युत किशोर माणिक्यनि खरांनो खोनावै थानसानि खरांनो खोनावै बिनि 11 नम्बर कन्स्टिट्युएन्सि महारानीपुर तेलियामुरा ओ बिनि ताकु कमंकलनि कन्स्टिट्युएन्सिनि एलाकानि बेबागै 25 परिवार 25 परिवारनि 85 भोटार महाराजानि खरांनो खोनावै हिफ्रा मथाव फायै बिनि मानजाक फायका और जॉइंट खायफैका आबोनि लगे लगे 16 मान्दाय पुलिनपुर अरनिबो तामनैबो थासिंगानो साजाखा और ताहिबोनो नाला कायसासे नाला बायसे खागलायजा ओंखाय नाला बाय खागलायजाबा और मान्दाय पुलिनपुर महारानीपुर तेलियामुरानिबो दङ महारानी तेलियामुरा आं सायफैका ताबुक मान्दाय पुलिनपुर 16 मान्दाय पुलिनपुरनि और बेबागै 65 फैमिलिनि 215 फैमिली 215 भोटार महाराजानि खरांनो खोनावै थानसा बाक्सा उंनानि हानो नारुगनानि अ खरां खोनावै बरक जतन फायबिका बेलायनो तंथंमानि ताम हनैबा जों आसुकबिन लुकुरगबो जों जत जे बदल तंमानि न थानसा बाक्सा उंनि हनै बरक सामानि अ थानसा बाक्सानि खरांनो तिनि महाराजा पिसाका बरगबो खोनाखा हाइमानजा फायका जों चीनी बागै तिप्रालेन ताई ग्रेटर तिप्रालेन मानयासा जतन थानसा बाक्सा तंनाय और फाइनै मानजाकनो तंनाय आबोनो चीनी खाकामानि वानसुकमान थानसा ओंखाय जों पालंखै साल आं ताई कमल कलय महाराजानि उंगै जतन और फाइ मानजाक फाइनाय 85 भोटार ताई 215 भोटार जतन आं लामसगो जों बाक्सा खालायै सालसे सालसा जों कुप्लायनाय आसुकनोखौ